खुलुमबाय BTR चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांनो नटिफिकेसन सौनो हायो। बाक्सा जिल्लानि ब्रह्मपुत्र गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ सासे आबादारिनिफ्राय 1,50,000 बेसेननि थालिर आबादखौ जाजोबना गालांदों। जिल्ला बेंगिरिनो जेबो गोहो होनाय जायाखै, नाथाय जिल्ला बेंगिरिखौ बाहायनो हानाय गोहोखौ BTR सरकारनो गथायदों। बे बाथ्राखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय। BTR हालामनि माइक्र' फाइनेन्सआव लन होनायखौ थाबैनो रेहाय खालामना होनाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय जादों। सिमा बारायनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया माखासे बिबुंथि लाखिदों। UPPL, BJP आरो JSP सरकार खुंनाय 1 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै क'क्राझाराव खुंनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदि बिथाङा खामानि मावनानै जयै सरकार दानानै गोजोननाय मोन्दों एबा रायजो-राजानि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थानो हागोन होननानै आसा खालामदों। प्रमद बर'आ गोदानै जेबो बानायाखै, माबा गोदान बानायदों होनोब्ला CIT खाथियाव स्पिड ब्रेकारल' बानायदों होननानै बुंदों बिथां हाग्रामा महिलारी। बिथाङा बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव 2 नं. फालसि ब्रह्मपुर गामियाव फ्राय मा 70 सो हाग्रानि मैदेरा हराव फैनानै गोबां सुबुंनि न'-बां, आबाद खहा खालामदों। डेकाफार्म कुस्ति भवननि लांगोनायाव खुंनाय धेमाजि जिल्ला UBPनि 4थि 2 बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला WWFनि 16थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो सानजा सानजारि नोगोर UPPनि 2थि 2 बोसोरारि जथुम्मा जागायबाय। जर'खायै BTR सरकारा गेदेमा मुंख्लं जोहोलावनि गोसोखां खाम्फायाव आलारि बाथि सावदों आरो बिबार बावदों। बाक्सा जिल्लानि सालबारि दावराइबारि गामियाव मोनसे नखराव फिन मासे मुफुर हमनो मोनदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बारेंगाबारि गामियाव सानै सुबुंनि लावनि आबाद मावनानै मोजां रां आरजिनो हादों। बाक्सा सालबारियाव STनि मोनथायनि दाबि लानानै आदिबासि फरायसा आफादा रमेशन टेलिफस्लाइन दास आरो कामाख्या प्रसाद दासआ बिथांमोननि मुसुखा सावनानै थाबैनो ST होनो थाखाय गोख्रों सोमावसारदों।